मावफुं सोद्रोमा गणेश कसारिया बालुकबारिनिफ्राय बाल्टिं दालांसिम थांनाय लामाखौ बेखेवदों। तामुलपुर जिल्ला 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव गोग्लैनाय कातरबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय बालुकबारि गामिनिफ्राय तामुलपुर अदालगुरि लामासिम फोनांजाब खालामनो हानाय दोंसे लामाखौ दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारिया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बालुकबारि गामिनिफ्राय थांलाय फैलाय खालामनो थाखाय मोजां लामा गैया। बाल्टिं दैमानि हाब्रां खुरखानाया बालुकबारि गामियाव थांलाय फैलाय खालामग्रा लामाखौ थेर-बेथेर खालामदों, जायनि थाखाय बाल्टिं दैमानि सेर सेर दुब्लिनि लामाथिं थाबायनांगौ जायो। बेराफारसेथिं दैज्लां बोथोराव बाल्टिं दैमाया बालुकबारि गामिखौ लोमस्रावनायनि अनगायैबो थांलाय फैलाय खालामनाय दुब्लिनि लामाखौ हाब्रुजों बुंफबहोयो, जायनि थाखाय बे ओनसोलनि सुबुंफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। नाथाय दिनै बालुकबारि गामिनि थाखाय मोजां खौरां। बालुकबारि गामिनि एबा बे गुवार ओनसोलनिफ्राय तामुलपुर अदालगुरि लामायाव फोनांजाब खालामनो थाखाय बालुकबारि गामिनिफ्राय बाल्टिं दैमानि दालांसिम 2 किल'मिटार सीसी ब्लकनि लामाखौ बेखेवनानै होयो 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए एबा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बजन दास, तामुलपुर जिल्ला बिजेपिनि आफादगिरि भिक्टर दास, बिपिएफ दलनि मावसुम सोद्रोमा फ्राइडे स्वर्गियारि, दैदेनगिरि प्रजेन बर'जों। गाज्रि अबस्था जेरै भालुकबारि गिलाजार बरिमाखा थांनो थाखाय अनेक खस्थ' जायो। दैज्लांबा लामायानो गैया, बाल्थिं दैमाया खुरखा लामाखौ खुरखालांजोब्बाय। दा मानसिफ्रा हान्थिनो जोबोद खस्थ' जायो। बाइक लाबोनो हाया, गारि लाबोनो हाया, बेमारि लांनो हाया, बेबायदि अबस्था। आरो दा नैबे खामानिया सेंसन जायाखै। जोङो सासे थिकादारखौ दायथ' होनानै जिहेथु बोथोरा थांगोन, जों सेंसन जानायखौ नेबाय थायोब्ला दैज्लां सफैनोसै, दैज्लाङाव आरो खस्थ' जागोन। बेनिखायनो थिकादारखौ एसे आं खावलायनानै बानायनो होदों। सीसी ब्लकनि लामाखौनो बानायनोसै, बेखौ सीसी ब्लकनि लामाखौ बानायनोसै। 2 किल'मिटार 180 to 2 crores फैगोन। गतिके जि स्किमानो जाया, पिएनआरडियानो जा, पिडाब्लिउडियानो जा, बिभिन्न फान्डनिफ्रायबो जि सुबिदा मोनो बिनिफ्राय बेखौ बानायना होगोन। जोङो बे बाल्थिं दैमाखौ खुरखानायखौ होबथानो थाखाय जों प्रप'जेल बानायदों। राइट बेंक लेफ्ट बेंक मोननैबो साइडआव, मोनसे साइडआव 3.5 कोटि, मोनसे साइडआव 2.5 कोटि। बेखौ जों अलरेडि प्रप'जेल स्टेट गभर्नमेन्टआव हरदों। बेयो खम दिननि गेजेराव जागोन। आरो ओमफ्राय दालां बानायनो थाखायबो अलरेडि आं सार्भे खालामनानै प्रप'जेल बानायदों। बेखौबो खम दिननि गेजेराव खालामनाय जागोन।